खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहानि सोमोन्दै मोनसे बिग आपडेट अपारेशन सिंदूरनि गेजेरजों गाग्लोबनायाव लाश्कार-ए-तैबानि सोद्रोमाफोरनि जिउ खहा नंगौ भारतआ अपारेशन सिंदूरनि गेजेरजों पाकिस्ताननि लाश्कार-ए-तैबा आरो जैश-ए-मोहम्मदनि गाहाय मावख'आव गाग्लोबदों जेराव लाश्कार-ए-तैबानि कमान्डार आरो जैश-ए-मोहम्मदनि गाहाय मसूद अजहारनि नखरनि सोद्रोमाफोरनि जिउ खहा जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों जम्मू काश्मीरनि पहलगामाव दाय गैयै सुबुंफोरखौ गिख्रंथाव बुथारनाय जाथायनि फिन खिथेरखौ होखादों भारतआ अपारेशन सिंदूरनि गुबै थांखिया उदखारि आफाद लाश्कार-ए-तैबा आरो जैश-ए-मोहम्मदनि दैदेनगिरिफोरखौ फोजोबनाय अपारेशन सिंदूरनि गेजेरजोंनो भारत रौनियानि अख्रां गाग्लोबनायाव उदखारि मसूद अजहारनि नखरनि 10 सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबां उदखारिफोरनि जिउ खहा जादों होनना मिथिनो मोननाय जादों मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरी गामिनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला एचएस फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रीमनि थाखाय इंलिश बड' एबा एमआइएल इकनमिक्स एजुकेशन एडभान्स बड' हिस्ट्री पलिटिकल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ एचएस फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी रेडियोलजिस्ट सार्जारी डेन्टल कार्डियोलजी गैस्ट्रोनोलॉजी यूरोलॉजी डेन्टल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर आईसीयू आरो एनआईसीयू पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मेल डेलिभारी सी सेक्शंस गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ ऑपरेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन